गोजोन्थों गुड मर्निं एभरिवान मोस्ट वेलकाम नोंथांमोननि गेजेरावहाय आङो दिनैहाय लाबोनो सानदों नैबे बिथांखौ सिनायखाबाय जानो हागौ रुंसारि गुरुदेव कालीचरण ब्रह्म दिनै मोनसे बर'नि थाखाय गोजोनथाव खौरां रुपसि एयारपर्टनि मुंखौ सोलायनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दिनै दोननो थांगासिनो दङ बेखौहाय इउजि ब्रह्मआ गाव ब्रह्म धोरोमनि मानसिखाय आरो दिनै नैबे रुंसारि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर'नि थाखाय गोबांथार बिहोमा होलांनायनि मुङावहाय दिनैहाय रुपसि एयारपर्टखौहाय सोलायनानै दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दोननो थांगासिनो दङ दिनै नोंथांमोना बेसेबां गोजोननाय मोनदों कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर आङो सुंद' फंनैसोल' बिथांनि जिउ जारिमिनखौ गोनांथिखौ दिनै बुंनो थांगासिनो दङ दिनै बिथांनि मुङावहाय दोननो थांनायावहाय दिनै मुस्लिम संगठनफ्रा दिनै हेंथा होनाय आरो बर'दिन आजमल जे एआईडिएफनि आफादगिरि बिथाङाबो हेंथा होनायखौ जोङो नुनो मोनदों मानो होनोब्ला दिनै बिथांनि जिउ जारिमिननि थाखाय जुदि दोनोब्ला दिनै माखासे मुसलमानफोरनि ब्लेम सफैयो बिथांनि बेकग्राउन्ड आरो हिस्टरिफोरखौ दिनै बर'दिन आजमलआ मिथिनायनि थाखाय दिनै बिथाङा माना खालामदों मानो थाखाय दिनै नैबे ब्रह्म धोरोमा बर'फोरनि गेजेरावहाय फैनो गोनां जाया बेखौहाय दिनै मोजाङै मिथिगौ नैबे बर'दिन आजमल बिथाङा आरो बिथाङा सिगां मोनथियामोन जानो हागौ दा बिथाङा स्टाडि खालामनायनि गेजेरजों मिथिबाय जानो हागौ जायनि फलाव बिथाङा दिनैहाय ससियेल मिडिया आरो गोबांथार आफादफोरखौ लानानै दिनै बिथाङा अबजेक्सन खालामहोनायनि गुबै मुल उद्देश्यआ दिनै जोङो मिथिनो मोनदों नैबे बिजाबखौ सुजुदों रुपनारायण मोसाहारि गासै 32था बिलाइ दङ बिथांनि गासै फरायजोबोब्ला गासै 3-4 घन्टासो नांगोन आङो 6-7 मिनिटनि गेजेरावनो फोजोबनो नाजागोन माखासे बिनि गेजेराव नैबे इउपिपिएल नि राजु बसुमतारी बिथां बुंनाय भिडिअ क्लिपखौबो आङो ससे लाबोनाय जागोन दिनै जोङो बेखौ मोननो हाबाय गोदो बे गवालपारा डिस्ट्रिक्ट जे नैबे धुबरी बेवहायनो गासैबो नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआबो हाबफानानै दङमोन गवालपारा डिस्ट्रिक्टनि आरो जायनि फलावहाय जों गासैखौबो दिनैहाय गवालपारा होननानै दिनै क'क्राझारनि मानसिफोरखौ गवालपारिया होननानै मिथिनो मोनोमोन बै समावहाय आरो जोंनि माखासे जारिमिनाव जोङो मिथिनो मोनो बिथाङानो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथाङा गवालपारा जिल्लानि सिङाव दा जे धुबरी फटबर जरानि थिपकाय ओनसोलनि सिङाव थानाय काजिगाव गामियावहाय 1860 मायथाइयावहाय 8 आगस्ट खालि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ खैलाराम बिफानि मुङा आरो बिमानि मुङा रुंदिनी बिनि जोनोमाव बिथांमोननि न'खरावहाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोनोम मोनफैदों आरो बिथाङा उन्दै समनिफ्रायनो मोजांथार गियानि गुनि होननानै बेवहाय बिजाबावहाय फोरमायथिनाय होनाय जादों आरो बिथाङा गासै 4 थाखोसिमल' फरायनो मोनदों बिथाङा 4 थाखोसिम गोदोनि 4 थाखोसिम फरायनाय होनोब्ला दानियाबो मोजांथार जुदि बिमा बिफाया मोजां बेबायदिनो गाइड लायोब्ला 4 थाखोसिम फरायनाय मानसिफ्रानो लिरनो हाखानाय फरायनो हाखानाय जायो जोंनि समावबो जायफ्रानाखि थाखोसेयावनो गासै रिडिं आखाद सिखाद गासैखौबो लिरनो रोंजोबाब्ला थाखोनियावनो एभरिथिं गासैखौबो फरायजोबनो हानाय साननाय फारि माइनास राननो हानाय दाजाब दानख' गासैखौबो थाखोनियावनो फुल फिट जाखायोमोन मानो होनोब्ला जोंनि फोरोंगिरियाबो ब्रिटिश आमुलिमोन जोंनो लास्ट फोरोंजानो मोननाय जोंखौ फोरोंखांनायनि लोगो लोगोनो बिथाङा मा होनो रिटायार मोनदों जोंनि फोरोंगिरियाबो जोंनियाबो बिराद खाथ्रामोन ब्रिटिश आमुलनि फोरोंगिरि हिसाबै बिथाङा हाबा जादों 16 बोसोरावनो 16 बोसोरावनो बिथाङा हाबा जादों आरो बिथाङा 2 हिनजाव दङमोन सिगां गिबि हिनजाव गोजा 2 जोनोम जादोंमोन आरो उनावहाय गथ' खांनो थाखाय माबा गैयैखाय आरोबाव राहा गैयैखाय आरो खांनो हायाखिसै बिनि उनावहाय जमिनदार हिसाबै दिनै बे हा हुखौ सोर नायजोबगोन गावनि फिउचार जेनेरेसनखौहाय नेक्स्ट जेनेरेसनफोरखौ सोर नायलांगोन इयुन जोलैफोरखौ सोर दायथ' लागोन बिनि थाखाय बै समावहाय फिसा हौवा गैयाब्ला गोबां खर' हमोमोन जायनि फलावहाय दिनैहाय हिनजाव गदाय लाबावनानै गोबांथार फिसा खांबावदों गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ आरो दिनैहाय बिफा थैखांनायनि उनाव हिनजावबो 2 जाबाय गोबांथार गथ'बो जाबाय बिनि जाहोननि थाखायनो दिनै बिथाङा
फालांगियाव ओंखारनो गोनां जाबाय। बिथाङा दंफांनि फालांगि मावोमोन। सान्दुं थिर थिर जानायलाय बे समनि थाखायनो सानसेखालि बेबायदिनो जिरायबाय थानाय बेबायदि मोनसे बादायावहाय चरण मण्डलनि उन्दुग्रा गान्दु सिङावहाय गांसे बिजाब मोननाय जादोंमोन। बे बिजाबानो जाहैबाय स्वामी शिवनारायण परमहंसनि धोरोमनि मोनसे सोमोन्दै बिथांनि सुजुनाय ब्रह्म धोरोमनि सोमोन्दै सत्यपाध्याय सुजुनाय सार नित्य क्रिया मुंनि गांसे धोरोम बिजाबखौ बिथाङा मोनखांनायनि उनावहाय दिनै बे धोरोमनि गुरुआ सोर बेखौहाय दिनै बिथाङा नागिरबायदों। शिवनारायण परमहंस ब्रह्म धोरोमनि फोसावगिरि बिथांखौ नि मुंखौ मिथिनानै दिनै कलकातायाव बिथाङा ब्रह्म धोरोमनि माखासे गियानफोरखौहाय सोलोंनो थाखाय बिथाङा कलकातायाव थांनायखौ जोङो मिथिनो मोनो। आरो बिथाङा जायनि जाहोनाव दिनै बरदिन आजमलआ दिनैहाय मा होनो गोबांथार मानसिफ्रा दिनैहाय बर' धोरोमनिफ्राय बाथौ धोरोमनिफ्राय नागारनानै मुस्लिम धोरोमफोरजों थगायजानायनि जाहोनावहाय मुसलमान धोरोमखौहाय इस्लाम धोरोमखौ नाजावनो आखायाव लाबायमोन। दा बिनि थाखायनो बिथाङा नैबे गोसो गाबखांनायनि गेजेरजोंहाय गावनि काजिगाव आरो जोंनि बर' हारिनि गासै मानसिफोरखौहाय दिनैहाय ब्रह्म धोरोमाव कनभार्ट खालामनो थाखाय थामथिम जादों। बे समाव गासैबो बर'नि गेजेराव बाथौ धोरोम बेबायदिनो बुलि बाउग्रा आरो बेबायदिनो गोबांथार जौ लोंनायनि गेजेरजों अमा फिनायनि गेजेरजों गोदोसोनानै दङमोन। अमा बेदर होनबाथाय थैसोमलायनाय दासिमबो जोंबो मोजां मोनो अमा बेदर बयबो नुबाथाय खुगायाव खुदै गलायलायो रायजो राजाफोर। दानो बेखौनो दिनैहाय सेस खालामनानै होनो थाखाय एखेबारे बिथाङा बेबायदि प्रिन्सिपाल लाबाय। बेबायदि बिथांमोना सनमेलन खालामनायनि गेजेरजोंहाय आवाथि सावनायनि गेजेरजों बिथांमोनहा एखेबारे मोनसे मिटिं लिंनायनि गेजेरजोंहाय बर'नि गेजेराव बेखौनो थि खालामनानै फोसावबाय। गासै बर'फोरनि गेजेराव अमा फिनो मोनला 1 नाम्बारावनो। 2 नम्बराव जाहैबाय गासैबो गथ'फोरखौ फरायसालियाव हगार हरनांगौ। 2 नम्बराव जाहैबाय बिथांनि बर'नि समाजाव बेखौ बाहायथारनांगौ। बालन्दिफोरखौ हाबा होयोब्ला गोबांथार मोसौ मोसा रांखावरि हरनांगौमोन। 25 थाखाल' हरनांगौ होननानै थि खालामनानै होनाय जाबाय। आरो बर'नि गेजेराव बाथौ फुजा होनाय बुहुत प्रेत बेबायदिनो गोदाव सोराव फुजा होलाबायनाय बुलि होनाय बेखौ नागारथारनांगौ होननानै बिथाङा थि खालामनानै फोसावबाय। आरो प्राइमारि स्कुल मोनफ्रोमबो गामियावहाय जाथारनांगौ होननानै बिथाङा थि खालामनानै होनाय जाबाय। आरो महिला संगठनफोरखौ थि खालामनानै लाथारनांगौ होननानै बिथाङा गोरा फोरानांगौ होननानै बिथाङा थि खालामनानै लानाय जाबाय। महिलाफोर थिग जाब्लासो स्कुलाव फोरोंहरनांगौआव गथ'फोरखौ मोजां दायित्व लागोन हिसाबै बिथाङा बे थाग थियारि माबाफोरखौ लानाय जादों। आरो बेबायदिनो दिनै ब्रिटिश आमोलनिफ्रायनो बिथाङा दिनैहाय नैबे जोंनि रुपनाथ ब्रह्म बिथांखौ डाइरेक्टलि उइदाउट कन्टेस्ट बयखौबो बुजाय आजायनायनि गेजेरजों जायफ्रानाखि कन्टेस्ट जादोंमोन बेखौ बुजाय आजाय खालामनायनि गेजेरजोंहाय आरो दिनै राभा मेस गासै ट्राइबेलफोरखौ लानायनि गेजेरजों दिनै बिथाङा ट्राइबेल ब्लकनि गासै जायगाफोरखौहाय ब्रिटिशफोरनि गेजेरावहाय इसु खालामहोनाय सासे मानसि होननानै बुङोब्ला नैबे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनिबो अबदान दङ रायजो राजाफोर। आरो दिनैहाय नैबे रुपनाथ ब्रह्म बिथांनिबो माखासे अबदान दङ। सिगां मिनिस्टार जादों होननानै जोङो मिथिनो मोनोब्ला फरेस्ट मिनिस्टार हिसाबै नैबे रुपनाथ ब्रह्म बेखौ मिनिस्टार खालामनायनि गुबै बिथाङा मोनसे धोरोम फोसावग्रा मोजां गियान गोनां जानायनि थाखाय गोबांथार बेबायदिनो केन्डिडेटफोर गसंदोंमोन। सासेबो केन्डिडेटफोर गसंहोआलासेनो जायमोननाखि एगेन्स्ट गसंनो सानदोंमोन बिथांमोनखौहाय बुजाय आजाय दोननायनि गेजेरजोंहाय सिंगेल दिनैहाय रुपनाथ ब्रह्मआ मिनिस्टार खालामलायनो हानाय बेबायदि अबदाना नैबे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि माबा दङ रायजो राजाफोर। दा बेनो जाहैबाय बिथांनि गोबांथार बुंनो थाङोब्ला गोबांथार माबा जायो। बेखौहाय खालामदोंमोन 1937 मायथाइयावहाय। बे समाव आसामावहाय गासै सोद्रोमाफोर एमएलएफोर दङ होननानै बुङोब्ला 108 जनल'मोन रायजो राजाफोर। बे समावनो
दिनैहाय मिनिस्टार जाबोनो हालायनाय बै रुपनाथ ब्रह्म बिथाङाबो दिनै बेनोमोन गोबांथार क'क्राझारावहाय हाई स्कुल खुलिजेननाय होननानै बुङोब्ला बिथांनि अबदान आरो गासै गोबांथार जायगायावहाय एलपि स्कुलफोर प्राइमारि स्कुलफोर खुलिनानै होनाया बिथांनि अबदान होननानै जोङो मिथिनो मोनो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा बे आंनि फंनैसो बुंनायावहाय माबायदि मोनदों कमेन्ट खालामहर। गासैबो बुंनो होनब्ला 36 पेज दङ बुंजोबनो हाया गोबांथार पइन्टफ्रा थालाङो लामसाम बुङोब्ला बेखौ बुंब्ला बे थालाङो बेखौ बुंब्ला बे थालाङो आरो राजु बसुमतारी बिथाङा मा बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोनहा नायलांदो। रुपसी एयारपोर्ट जोंनि क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा साब डिभिजननि सिङाव थानाय रुपसी एयारपोर्टखौ रायजो राजानि दाबि मथे बिटिसि गभर्नमेन्टनि जोंनि मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय बिटिसि गभर्नमेन्टनि थांखि बायदियै आरो जोंनि डब्लिउबिडि डिपार्टमेन्टनि मानगोनां केबिनेट मिनिस्टार उर्खाव गोरा ब्रह्म सारनि नाजानायाव आरो बिटिसि गभर्नमेन्टनि थांखि बायदियै प्रमद बर' सारनि दैदेननायाव दैथायहरनाय बे थांखिखौ वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि केबिनेट मिनिस्टार उर्खाव गोरा ब्रह्म सारा आसाम केबिनेट मिटिंआव प्लेस खालामनानै थांनाय 30 जुलाइ खालि जोंनि क'क्राझार जिल्लानि बा बड'लेण्ड ओनसोलनि मोनसेल' नायल' जाल' एयारपर्ट रुपसी एयारपोर्टखौ जोंनि बर'फोरनि सासे समाज सोदांग्रा धोरोमगुरु लोगोसे बर'फोरनि गासिबो बिथिङाव बर' समाजनि गियान जौगानायनि सोलोंथाइ जौगानायनि रांखान्थि राजखान्थि जौगानायनि हानि रैखाथि गोबां बिथिङाव जौगानायनि हाबाफारि मावलांनाय समाज फोसाबलांनाय धोरोम फोसाबलांनाय जोंनि बर'फोरनिल' नङा जोंनि थालांनाय डाउन प्रडेन कमिउनिटिसफोरनि सासे मसिहा बायदि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै रुपसी एयारपर्टखौ दिनै माने बिमुं होनो बे थांखि लाबाय। रुपसी एयारपोर्टखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपोर्ट होननानै मिथिनो हासिगोन। दिनै आसाम केबिनेटआ बे थांखिखौ लाबाय। बे थांखिनि सायावनो आसाम एसेम्ब्लियावहाय मोनसे रेजोलिउसन जागोन। आसाम एसेम्ब्लियाव रेजोलिउसन लाखांग्रोमोनानो जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सिभिल एभिएसन डिपार्टमेन्टआव फाथायहरनानै सिभिल एभिएसन डिपार्टमेन्टआ जोंनि बे रुपसी एयारपोर्टखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपोर्ट होननानै बेखौ मुं होफिनसिगोन। दा बेनि थाखायनो जोङो जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ जोङो धन्यबाद होदों। जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म सारखौ धन्यबाद होदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जों धन्यबाद होदों। जोंनि बे रुपसी एयारपोर्टखौ जाय एयारपोर्टआ जोबोद मोनसे गोजाम एयारपोर्ट नैथि मुलुग दावहा समनिफ्रायनो बे एयारपोर्टआ दङ। दा ओंखायनो दा बे एयारपोर्टखौ दिनैहाय जिहेतु दाफामफिननाय जाबाय गोदानै बानायफिननाय जाबाय आरो जिहेतु जोंना गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथाङा पर्बतजरा ओनसोलनिनो सासे मानसिमोन। गतिके पर्बतजरा ओनसोलाव जानाय बे रुपसी एयारपोर्टखौ दिनै बिथांनि मुङै सासे गेदेमा गिदिर सासे समाज फोसाबगिरि आरो धोरोम फोसाबगिरि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामै दोननायखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बेनि थाखाय जों आसाम सरकारखौ धन्यबाद होदों। बिटिसि सरकारखौ जोङो धन्यबाद होदों। लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों धन्यबाद होदों आरो जोंनि केबिनेट मन्त्रि मानगोनां उर्खाव गोरा ब्रह्म सारखौ जों धन्यबाद होदों आरो जोङो बिटिसिनि चिफ सार प्रमद बर' सारखौबो जों धन्यबाद होदों। जोंनि रायजो राजाफ्रा बेयावहाय बयबो गोजोननाय लाखिनांगौ बयबो रंजानांगौ जे जोंनि बर'नि सासे गेदेरथार समाज सिबियारि आरो धोरोमगिरिनि नामाव मोनसे एयारपोर्ट जे जादों दिनैहाय बे एयारपोर्टआ इयुनाव जुदि इन्टारनेशनेल एयारपोर्ट जायोबा जोंनि देश विदेशनि मानसिफ्रा बयबो जोंनि बर'नि सासे गिदिर समाज सिबियारि आरो धोरोमगुरुखौ जोङो मिथिनो मोनगोन मुलुगनाङैनो। बेनि थाखायनो जों बयबो गोजोननांगौ आरो बयबो जोङो सरकारखौ धन्यबाद होनांगौ। एयारपोर्टआ जोङो जिहेतु गोदान आरो बेयाव जाहाथे पेसेन्जारफ्रा एसे खम बेनि थाखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया सिभिल एभिएसन डिपार्टमेन्टआ बेखौ मोनसे स्किम बे स्किमखौ उड़ान स्किम होननानै मिथियो जोङो। उड़ान स्किमनि आन्डारावहाय
बेवहाय फ्लाइट अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। बे फ्लाइबिग होननाय मोनसे कम्पानिया बे उरां गाथोननिफ्राय गुवाहाटीनिफ्राय रुपसी दा जोंहा जिहेतु गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपर्ट जासिगोन बेनिफ्राय कलकातासिम मोनसे फ्लाइट बा फ्लाइबिगआ बाहाय बिरहोदोंमोन। नाथाय कमार्शियली भाइबल नङैखाय बा फ्लाइबिगआ माबा मोनसे प्रब्लेम जानायखाय जोंनि फ्लाइट अपारेशनखौ दा बन्द दोनथ'दों होननानै मिथिदों जोङो। खिन्थु जोंनि इपिपिएल हान्जानिफ्राय जोंनि सानैबो मेम्बार अफ पार्लियामेन्ट बिथां रोंगोरा नार्जारी आरो बिथां जयन्त बसुमतारी जोंनि चिफ सारनि बिथोन बायदियै बिथाङा सिभिल एभिएसन मिनिस्टारजोंहाय रायज्लायगासिनो दङ आरो रायज्लायनायनि गेजेरजों फ्लाइबिगल' नङा बेवहाय इन्डिग' आरो एयार इन्डिया बेबायदि फ्लाइट अपारेट खालामनो थाखाय जोङो माने खावलायदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौहाय। लोगोसेयै जोङो इन्डिपेन्डेन्टलि जोंनि इन्डिग' जे कम्पानि दङ बे इन्डिग' कम्पानिजों जोंहा जगाजग जागासिनो दङ। इन्डिग' कम्पानिनि मालिकआ बिदिनो नभेम्बर डिसेम्बरसोनि गेजेराव जोंनि क'क्राझाराव फैगोन। फैयोबा बे एयारपर्टआवनो बाफैनानै बिथाङा नायगोन जे भाइबिलिटि मा दं गैया एयारपर्टआ माबायदि नायनानै इन्डिग' फ्लाइटनि अपारेशनखौ खालामनायनि बाथ्रा बेवहाय। आरो जिहेतु इन्डिग' कम्पानिनि जे CSR विं दङ बे CSR विंआ अलरेडि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआव बे जाबोर जोथोर बोखांनाय बा जेफोर जोंनि मैलाफोर बोखांनाय बे बोखांनाय हाबाफारियाव जोंनि सहरा क'क्राझार सहरा जाहाथे बानाजों साग्लोब जाया बा जोंनि दाखोर दालाफा जाहाथे बाहाय फोसाबजायो गाज्रि बाहाय जाहाथे जाबोर जोथोर गारा बयबो जाहाथे साब सिखोन थानो हायो बेखौ हेफाजाब होगासिनो दं क'क्राझार मिउनिसिपाल बर्डखौ। दा बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जे इन्डिग'नि जे मालिक बियो जोंना नभेम्बर डिसेम्बरनि गेजेराव फैनायनि बाथ्रा। फैयोबा बेयाव जोंहा फ्लाइबिगजों लोगोसे इन्डिग' फ्लाइटआ अपारेशन जानायनि बाथ्रा। लोगोसेहाय जोङो नाजागासिनो दङ सिभिल एभिएसन मिनिस्ट्रिजों सावरायनानैहाय माबोरै बेवहाय एयार इन्डियानि बे अपारेशन खालामनो हायो। आरो कलकाताल' नङा कलकाताखौ बाद होनानैबो दिल्ली जोंहा बेंगलर मुम्बाइ बेफोरनि फ्लाइट अपारेशनखौ माबोरै खालामनो हायो बेखौ जोङो नाजागासिनो दङ। आरो इयुनाव जिहेतु जोंहा फुलबारिनिफ्राय धुबुरीसिम मोनसे ब्रिज माने आन्डार कनस्ट्राक्सन जागासिनो दङ। जोंनि गार' हिल्सनि गार' हाजोनि जेसेबां सुबुंफोर डाइरेक्ट जोंहा नैबे फुलबारिनि जे दालां एसियानि बयनिख्रुइबो गोलावसिन दालां 21 किल'मिटारनि दालां फुलबारिनिफ्राय